Silasi Sulali. Silasi Sulali telah sikit tadi. Ayo, korang tinggal terbaik. Kemana terbaik? बेदर मोनजानायनि खोथा दंलै आहा बस आरो लुफाबसिन दखाना खेवनायनि सम जाबाय साइसथार नामाब्रा बाजै नोंबोनि फिसाजोआलाय आंबो नोंजों नेथ'फानोसै नामा बाजै गैया गेन्द्रिद्रिसो अजनानो महनसे जागोनदां हैद साइस नङाबा नेला आं थांसै बिदिबा आंलाय साइस जागोन सानदोंमोन थांदो बिदिब्ला नों आंखौ बिब्दिसो बुंबावदों गथ' नों माजों थाहैदो नोंबो सोरगोआव ओरैनो जानाय थानाय खिनायल' नोमफायासो आंखौ हाबा खालामनानै लाबोदों मिथिबाय आंहा आफाखौ अननाय गैयामोनब्ला नोंखौ मा लांखायावनो अमा शेक होनाय बायदि अराव हांसिगौमोन आं जेबो नङालै ओमफ्राय बाजै खबर सबर माबोरै मा ओंख्रि जाखो दुगैदोंना दुगैयाखै खिदोंना खियाखै बेफोरखौ सोंदोंना गोबावजों लोगो मोननायखाय सोंबायब्रा बस बिखौबो बाजादोंना अब्ला है मा सिमां समायनानि एक्स मा गोदान सिमां नुलायखो खुजाथ्रानो वा बेंककआव थांबावसिगोन नों आंनो जुथा जरासे लाबोफानाय बेखौ गाननानै नोंखौ आं फाइन टेक होनां